मिशन स्किल एंड क्वालिटी एडुकेशन बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि मावफारिया लादों बेखौ दिनै गबर्धना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिखिनि खन्थाइ आवरायनाय बाथ्रा दान्थेनाय बे हाबाफारिखौ लादों जोबोद मोजां जादों जेरावहाय COVID-19नि जिखिनि नेमखान्थि बेखौ फालिनायनि गेजेरजों दिनै फरायसाफोरा बोरै साक्सेस जानांगौ आरो बोरैहाय बादायनांगौ आरो दिनै मोनथिगौ जोङो बादायालासिनो लाइफआवहाय खुनु माने साक्सेस जानायनि गुबुन लामा गैया जिउ जोबजासिम जों कम्पिटिसन खालामनानैनो जोङो जिउखौ खुंनो गोनां जायो बे हिसाबैनो दिनै बादायलायनायहाय बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो गबर्धना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथांखि बेयो दिनैल' नङा सिगांबो मावदोंमोन आरो दाबो मावदों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै बिथांमोना मावबाय थादों आरो मावलांगोन दा बर' फरायसाफोरा बांसिनै COVID-19नि जिखिनि समस्यायाव गोग्लैबाय बे समस्यायाव गोग्लैनानै खायसे खायसे बर' फरायसाफोरा न'आव थानानै गोबां बेले बेजेजों गोग्लैनो गोनां जादों जेरावहाय फरायनाय खेथ्रआवबो लोरबां जादों होनबाबो बेयो गोरोन्थि जानाय नङा किसुमाना अनलाइन थादों अनलाइन थानायावबो किसुमाना जिखिनि अनलाइन थानांगौ बेनि नेम निथिखौ बारनानै जिखिनि फरायनाय लिरनाय बे जायाखै दा बेनि गेजेरावबो दिनै जिखिनि बादायलायनाय लाबाय बे हाबाफारिनि गेजेरजों जथेस्थ' साक्सेस जागोन जाफुंसारगोन बेवहाय आंहा मोनसे फोथायनाय दं आरो मिजिं दं साबायखर दुलाराय बर' फरायसा आफाद गबर्धना दख'राया दिनै गावनि दख'रानि बेन्दोङाव थानाय गोजौ फरायसालिफोरनि थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै खन्थाइ आवरायनाय आरो बाथ्रा दान्थेनाय जि बादायलायनाय हाबाफारि लादों नैबे खुस्राबारि बर' गोजौ फरायसालियाव बेयो जोबोद बाख्नायथाव जादों मानो होनना बुङोब्ला दिनै कभिडनि थाखाय गथ'फोरा न' थानानै सोलोंथाइजों जेबो सोमोन्दो गैयै अबस्थायाव दङ दा बे दासिमबो फरायसालिफ्रा माब्ला खुलिगोन बियो थिग माने सरकारा बिथोनखौ होनो हानाय बेखौ जों पर्यायखौ नुनो मोनाखै थेवबो बिनि गेजेराव फरायसाफोरनि गेजेराव जे सोलोंथाइनि सांग्रांथि बे सांग्रांथिखौ नैबे हाबाफारिनि गेजेरजों एसेब्लाबो लाबोनो हागोन बेखौ जोङो नुना मोन्दों आरो बेबायदिनो फरायसा आफादा जिहेतु फरायसाफोरनि बा बर' हारिनि सोलोंथाइनि जे दावगालु हाबाफारि बे दावगालु हाबाफारिखौ बा गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि जि गुरुत्व बे गुरुत्वखौ 2006 मायथाइनिफ्रायनो होबोगासिनो दङ आरो बेबायदिनो दाबो गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों बेखौ मावफुंनो लागासिनो दङ दिनै गबर्धना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेबायदि हाबाफारिखौ लानाया दिनै कभिडनि दिनाव फरायसाफोरनि गेजेराव एसेब्लाबो सांग्रांथिखौ आरोबाव फिन सोलोंथाइनि फारसे लाबोफिननो हागोन होननानै आं सान्दों आरो बेबायदिनो जुदि जोंनि फरायसालिफोरा जुदि बावैनो जुदि खुलिमारोब्ला बिनि गेजेरजोंनो आरोबाव गुबुन गुबुन हाबाफारि जुदि लाबावब्ला जोंनि जि सोलोंथाइयाव दावगानांगौनि जि थांखि बे थांखिया लासैनो बियो आरोबाव जोंनि गेजेराव फैफिनगोन बेखिनिखौ जों आसा खालामनो हायो आरो